फैलाजे बरगयारि सारनि जौसाङाव मेन्डेला साराबो फैदों गवा हाबसोना सोर दंदों सारासो मिथिसिगोन आरो सारखौ गासै आर'नाइजों बरायनो खावलायबाय आरो लोगोसे सारजों फैफादों जोंनि सावथुन मुलुगनिनो सासे फावखुंगुर दीपक कुमार बर' सार बिथां आर'नाइजों बरायनो खावलायबाय बिथांखौबो नुदों खोमा बे हायनामुलिफोराव सार फैलाजोंनो गोबां सावथुनाव खामानि मावगासिनो दङ हेलौ मोजाङै दं नालाय जोबोर मोजां बायदि नुखादों आंथ' ओरैनो बेरायलाबायनोसो फैदोंमोन दा लोगो मोनबानो आंखौ स्टेजआव लिंहरबाय थायो दा मेन्डेला खामसाव दंफैयो दसे उनाव फैगोन बिथाङा दा आङो मा खालामनो होननानैसो सानदों दोंसे मेथाइ रोजाबनानै रंजानोसै नामा जय बर'आरिनि बर' थुनलाइ आफादनि मिथिं नालाय जों लागोनिलाय सनाथि रुफाथि हौवा सेंग्राजोंल' खाथि खाथि आखलाव गैया खामायाव गैया मबाइल फनजोंल' हालोदैलाय खालामनो सानफादों लागोनिलाय सनाथि रुफाथि Sampaikan Bidan Failaze Bordgyairi Sarnisim